Mungkin di sini sengkor kawannya, nah, punya hati, payah jorah, kaham berkat kahai konservasi, Setahun lebih singgal tini joining program sukses hari ini. Saya rakyat sokal BJP IPT sokal bengal khabai jak kamani. Saya naik tangai CBN sokal bengal khabai jak kamani. Posisi posisi bangkong sokal bengal sini orang puni ini sol. अनेक हामबाय मारो कक्सना जरा दिमाबाय आं बिगत जों सिबिएम सरकार चाइथांफ्रोबो जों चिन्तिफ्रा साने कुनु जों डेभलप माया माने चिन्तिफ्रा सान बांसिनानो कुनु लामा उद्योग माया ने बागै बीजेपी डाबल इंजिन सरकार फैन करे जों अबदा चिनि परिवर्तन न चिन्तिफ्रा सा बुंबार रंनि बागै इंको अबो चिन परिवर्तन नुक दे ने बागै आं तिनि म तिप्रा म साबु बागारानि नेतृत्वे बुबागारा जे नाइकल माबाय आं ओ जागा मतिफ्रा म थाव बानाक मारो BJP ni nang bo ako poto tong आं BJP नि मेम्बार शान्तिनगर जीपी खय आर डेभलप नि बिसिन खबजात खालामनाय ni bung ka आं मुं जगत किशोर देव नगर पंचायत नि 42 फेमिली बरक बीजेपी याकारि तिनि तिप्रामथा फाइका एवं 142 भोटार बरक फाइजाक अलाम सकमानि पान्दाव जों तिनि और उपस्थित दङ जोंनि बरम गोनां इएम कमल कलय एवं जोंनि TWF नि स्टेट लीडर मनिहार देवबर्मा एवं और बीजेपी नि खरकसा मेम्बार दङनिबो बिनि मेम्बार नो याकारिबो तिप्रामथाव हाबजाक गोबांमा और 142 वोटार्स तिनि फाइका फाइ निश्चयम कल्याणपुर विधानसभा केन्द्र तिप्रामथा फाइनाय चंमारियो जिदिनानि बखागो हिमै दङ होननि जों वानसुबि मानो हामबाय।